हेलौ लोगोफोर नोंथांमोननो आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नाय नङाबा नोंथांमोना बुजिनाय नङा। आं बेयाव नुनाय गासिबो टपिकनि सायाव बे भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांबाय था आरो लोगोसे जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव दिनैसो गोदान नायसनदोंबा नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै ला। लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलावबो थुनानै ला जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअ हगारनाया नोंसिनि खाथिसिम नुहैयो एबा नोंथांमोननियाव नटिफिकेसन थाङो। गिबियाव जों PM किसान पेमेन्टनि स्टेटासनि सोमोन्दै रायलायगोन। जाय बिथांमोना गाव गावनि PM किसाननि फैसाया हाबोना हाबाखै बिनि स्टेटासखौ नायाखैबा नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै नायनो हागोन। जुदि नोंथांनिया पेमेन्ट स्टेटासा बेबायदि RTF साइन बाय स्टेट नङाबा FTO इज जेनेरेटेड बेफोरबायदि सिखारदोंबा नोंथाङा मानो सिखारदों आरो नोंथांनि पेमेन्टआ हाबगोन ना हाबा बिनि सायाव आं दिनै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। गिबियाव बेयाव नोंथांमोना नुदों नै फर इनस्टलमेन्ट जेन'बा बेबायदि देखायदोंबा नोंसिना FTO इज जेनेरेटेड एन्ड पेमेन्ट कनफार्मेशन इज पेन्डिं बेबायदि सिखारदोंबा नोंथांमोननि पेमेन्ट अपसनाव बेबायदि पेमेन्ट स्टेटासाव बेबायदि सिखारदोंबा नोंथांमोननि एकाउन्टआव फैसाया हाबबाय। बेयाव साननैसोनि उनाव पेमेन्ट स्टेटासा जेन'बा फर इनस्टलमेन्ट पेमेन्ट इज डान सिखारसिगोन। आरो जाय बिथांमोननि पेमेन्ट स्टेटासा जेन'बा RTF सिखारदों बिथांमोननि फैसाया हाबथ'वाखै एसे उनाव हाबगोन जेब्ला FTO RTF मानि फान्ड ट्रेन्सफार रिकुवेस्ट मानि स्टेटआ सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ फान्डखौ बिनि PM किसाननि फैसाखौ ट्रेन्सफार खालामनो रिकुवेस्ट खालामहरबाय। स्टेटआ जोंनि जेन'बा आसाम स्टेटआ ट्रेन्सफार खालामनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ रिकुवेस्ट खालामहरबाय। ओमफ्राय दानिया नोंथांमोना जुदि बेबायदि FTO सिखारदोंबा बियो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आखायाव थांबाय। सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आखायाव थांबाय। जुदि नोंथांनि एकाउन्टआ मिस्टेक एबा नोंथाङा आधार कार्डआ मिस्टेक एबा नोंथांनि नामा मिस्टेक बेंक एकाउन्टजों मिलायाखैबा FTO जाबाबो नोंथांनि एकाउन्टआव फैसाया हाबनाय नङा। जाय बिथांमोना 5 इनस्टलमेन्ट मोननांगौ दं बिथांमोननि फैसाया दाबो हाबथ'वाखैमोन, साननैसो उनाव हाबगोन। बियो दाख्लै बावैसो RTF जादोंमोन माने स्टेट गभर्नमेन्टआ फान्डखौ ट्रेन्सफार खालामनो थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव रिकुवेस्ट खालामहरदोंमोन। बेयाव नै दा FTO जाबाय। बिथांमोननि जुदि नोंथांनि होनाय एकाउन्ट नाम्बार आरो नोंथांनि होनाय आधार कार्ड नाम्बार डिटेल्सफोरा बेंक एकाउन्टजों मिलायोबा नोंथांमोना बे फैसाया हाबसिगोन। आरो गोबां मानसिनानो 4 इनस्टलमेन्ट 3 इनस्टलमेन्टफोरना हाबजोब्बाय, 5 इनस्टलमेन्टफोरनाबो हाबसिगोन। नोंथांमोना दसे सम साननै सानथामसोनि उनाव नोंथांमोननि एकाउन्टआव हाबगोन। सोरबाफोर जुदि अनलाइन गेलेनानै फैसा खामायनो गोसो दंबा नोंथांमोना गेम गेलेनानै न'आव थानानै फैसा खामायनो हागोन। आं बे गेमनिफ्राय टटेल 2064 आंनि पेटिएम बेंक एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामनानै लाबाय। जुदि नोंथांमोना गेलेनो गोसोबा नोंथांमोनाबो गेलेनानै फैसा खामायनो हागोन। आं बे एप्लिकेशननि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। दा आरो आंनि बे गेमाव आंनो टटेल दा आंनि एकाउन्टआव 1736 फैसा दंबावो। आं गोसो जायोबा बेखौ दानो आंनि बेंक एकाउन्टआव पेटिएम एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामनानै लानो हायो। जुदि नोंथांमोनाबो सोरबा बेबायदि गेम गेलेनानै फैसा खामायनोबा नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव बिनि लिंक दं आरो बोरै रेजिस्ट्रेसन खालामनांगौ आरो बोरै गेलेनो सोमोन्दैबो आं नोंथांमोननो भिडिअ खालामखानाय दं। नोंथांमोना बे भिडिअखौबो नायनो हागोन। आं भिडिअनि डिसक्रिपसनाव बिनि लिंक आरो बे गेमनि लिंकखौ होखागोन। नोंथांमोना गेलेबानो जाबाय। आरो नोंथांमोना रिफार क'डखौ होनो दाबाव। जुदि नोंथांमोना रिफार क'ड होबासो साइन आप बनास हिसाबै 50 रुपिस मोनगोन। जुदि नोंथांमोना साइन आपआव रिफार क'ड होआबा नोंथांमोना 10 थाखाल' मोनगोन। बेनिखायनो नोंथांमोना 50 मोननाय बायदि नोंथांमोना रिफार क'डखौ हो। लोगोसे भिडिअनि डिसक्रिपसनाव थानाय लिंकजों थांनानै गेमखौ डाउनलड खालाम। बेयाव गोबां टाइपनि गेम दं नै नोंथांमोना बेखौ अबे गेमाव पारफेक्ट। जुदि नोंथाङा फ्रि फायार गेलेनोबा फ्रि फायाराव पारफेक्टबा नोंथाङा फ्रि फायार गेलेनाबो फैसा खामायनो हागोन। आरो बेयाव नै फाइनाल्टि शुट बल खेला, बेयाव नै अनेक टाइपनि बास्केटबल पाबजिबो दं, केरामबो दं। नोंथांमोना अबे गेमाव पारफेक्ट बे गेमखौ गेलेनानै नोंथांमोना पेटिएम केस एबा नोंथांनि बेंकआव ट्रेन्सफार खालामजासे फैसा खामायनो हागोन। नोंथांमोना गेमखौ गेलेबानो जाबाय। दानिया जों 2निखौ रायलायगोन। HS फार्स्ट इयारनि एग्जामा जाला फेल जाजोबगोन, पास जाजोबगोन। एग्जाम जायाबा नोंथांमोननो आं बिनि सोमोन्दै खोन्थागोन। जाय जोंनि फंबाय बिनानावमोना HS फार्स्ट इयार एग्जामखौ होनो गोनां दंमोन बिथांमोननि एग्जामा जानाय नंलिया। बिथांमोननि एग्जामा मार्चनि 25आव जानो गोनांमोन, नाथाय जोंनि बे COVID-19नि थाखाय बिथांमोननि एग्जामा केन्सेल जादोंमोन। आरो दा बे एग्जामखौ जाला होननानै आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलनि चेयारमेना मैया प्रेस मिटिंनि गेजेरजों बिथाङा बुंथिदों। दानिया नोंथांमोना एग्जाम जायाबा माबाफोर मोनसे प्रजेक्टफोरबो लिरनो हानांगौ, न'फ्रावनो एसाइनमेन्टफोर लिरनानै हैनांगौबो जानो हागौ। नोंथांमोना ओरैनो पास जाजोबनो हासिगौ, माने नोंथाङा दा HS सेकेन्ड इयार मोननो हासिगौ। खालि नोंथांमोना दाबो बेयाव अफिसियेलि नटिफिकेसन होआखै। जेब्ला अफिसियेलि नटिफिकेसन होगोन आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअनि गेजेरजों खोन्थाबावगोन। नोंथांमोना चेनेलखौल' साबस्क्राइब खालामनानै ला। जुदि नोंथांमोना माबाफोर प्रजेक्ट लिरनो हरोबा नोंथांमोना प्रजेक्ट एबा एसाइनमेन्टफोरखौ लिरनानै लांनांगोन, अब्लानो नोंथांमोना एग्जामखौ होनांनाय नंला। अलरेडि केन्सेल जाबाय एग्जाम जाला होननानै आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलनि चेयारमेना डिक्लेयार खालामखाबाय। नोंथांमोना माबाफोर
प्रजेक्टफोर लिरनांगौ जानो हागौ बेखौ हैबानो नोंथांमोना पासबो जानो हागौ एग्जामा केन्सेल जाबाय। दानिया जों 3 नाम्बारनि सोमोन्दै रायलायगोन। इन्डियानाव लकडाउन बारायबावगोन नामा बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थागोन बारायगोन ना बारायलिया। 21 डेज लकडाउन होनायनि उनाव जोंनि इन्डियाना 14 एप्रिलाव लकडाउना जोबगौमोन, नाथाय थासारिखौ नायनानै बे लकडाउना बारायफिननो हागौ। बिनि सोमोन्दै दासिमबो मोजाङै डिक्लेरेसन गैया। जेब्ला डिक्लेरेसन फैबा आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। बेखौ जायखिया नोंथांमोना बेखौल' साननानै लादि बियो बे लकडाउना जोंनि इन्डियानाव बारायबावनो हागौ, मानोना जोंनि इन्डियानि थासारिया दासिमबो मोजां नङा। बिनिखायनो जोंनि इन्डियानि लकडाउन होनाया बारायबावगोन। जोंनि इन्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों मैया बुधबाराव माखासे अपोजिट पार्टिफोरनि लिडार आरो माखासे CM फोरजों रायलायदोंमोन। बेयाव बिथांनि बुंनाय बायदिबा जोंनि इन्डियानि लकडाउना बारायबावगोन आरो जेरै तेलेंगानानि चिफ मिनिस्टार आरो उत्तर प्रदेशनि चिफ मिनिस्टार बिथांमोना लकडाउनखौ 15 डेज बारायबावनांगौ होननानै डिमान्ड खालामदों। बेखौ जेब्ला नोंथांमोना जेब्ला बिनि सोमोन्दै क्लियारलि कनफार्म जागोन आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। गैथाराबाबो बेखौल' हमनानै ला नोंथांमोना जोंनि इन्डियानाव लकडाउना बारायबावगोन। जाय बिथांमोना KCC लन लानो गोसो, माने किसान क्रेडिट कार्ड लन लानो गोसो, बिथांमोना लन लानानै बिजनेस खालामनो हागोन। बिनि सोमोन्दै आं अलरेडि भिडिअ खालामखानाय दं, नोंथांमोना भिडिअखौ नायनो हागोन। बियो PM किसान सम्मान निधि योजनानि अफिसियेल वेबसाइट, नोंथांमोना बेयाव थांनानै नायनो हागोन। बियो बे स्किमखौ लन्च खालामनाया 1 इयार कमप्लिट जाबाय। बे 1 इयार कमप्लिट जानायनि थाखाय बिथांमोना KCC लन फोसावदों। नोंथांमोना जुदि सोरबाफोर बे लनखौ लानानै बिजनेस मावनो गोसोबा नोंथांमोना बिजनेस मावनो हागोन। बे लनखौ लानो थाखाय नोंथांमोना बेयाव नै एप्लिकेसन बेयाव दंखायो नै डाउनलड KCC फर्म, नोंथांमोना बे फर्माव डाउनलड खालामनानै नोंथांमोना जायखिजाया नोंथांनि खाथियाव थानाय बेंकआवनो बे लनखौ लानो हागोन। अब्ला नोंथांमोना 15 डेजनि उनाव नोंथांनि एकाउन्टआव बे KCC लना हाबगोन एबा नोंथाङा KCC किसान क्रेडिट कार्ड मोनसे मोनगोन। नोंथाङा एप्लिकेसन फर्मखौ डाउनलड खालामनानै प्रिन्ट खालामनानै बेयाव फिलआप खालामनानै नोंथांनि खाथियाव थानाय बेंकआव थांदो। आरो बेखौ सोर मोनगोन नोंथांमोना बेयाव मोनसे खोथाखौ क्लियारलि गोसोआव लादि जाय बिथांमोना 4 मान्थनि उन मोनबाय थानाय 2000 PM किसाननि माने एग्रिकालचारनि 2000खौ मोनबाय थादों, बैसोर आबादारिफ्राल' बे KCC लनखौ मोनगोन। बिनि अनगायै जाय बे 2000 प्रधानमन्त्री किसान सम्मान निधि योजनानि 2000खौ मोनफेरा बिथांमोना बे KCC लनखौ मोननाय नङा। बेयाव नै होनाय दंखायो। जुदि नोंथांमोना माबाफोर हेल्पलाइन नांगौबा नोंथांमोना बेयाव सोंहरनो हागोन आरो नोंथांमोना क्लियारै मोनथिनो हागोन। गोबां मानसियानो कनफिउज जादों दि प्रधानमन्त्री जान योजनानि 2000 फैसा हाबदों होननानै बुंदों मानसिफ्रा, आरो PM किसाननिखौ 2000खौ दाबो हाबाखै होननानै बिथांमोना बुंदों। आं बेखौ मानो थाखाय नोंथांमोननिया प्रधानमन्त्री जान योजना 2000 हाबदों होननानै गोबां मानसिफ्रानो बुंदों आरो PM किसाननिखौ मानो हाबाखै होननानै बुंदों, आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो एसे खोन्थाथिनि। जाय बिथांमोना स्टेट बेंक अफ इन्डियानि एकाउन्ट नाम्बार होदों, माने PM किसान सम्मान निधि योजनायाव एप्लाइ खालामनायाव स्टेट बेंकनि एकाउन्ट होदों, बिथांमोननि एकाउन्टआव अलरेडि PM किसाननि फैसाया हाबबाय। नाथाय बेयाव बिथांमोना बिराद कनफिउज जादों। बेयाव बिथांमोननि एकाउन्टआव फैसा हाबनायाव बेबायदिसो SMS फैदों, प्रधानमन्त्री जान योजनानिसो हाबनाय बायदि बेबायदि 2000 फैदों बियो, नाथाय PM किसान सम्मान निधि योजनानिसो, बियो प्रधानमन्त्री जान योजनानि नङा। नोंथांमोना गोबाङानो कनफिउज जादों। दस्रा बेंकनिया बेबायदि फैखादों नै नोंथांमोना बेयाव 2000 बिसिनाबो जेन'बा बे सेन्ट्रेल बेंकनिया नै बेबायदि फैखादों। इउआर एकाउन्ट XXX562 हेज बिन क्रेडिटेड उइथ रेस 2004 PM किसान बेबायदि फैदों। नाथाय जाय बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनायाव स्टेट बेंकनि एकाउन्ट होदों, बिथांमोननि मबाइलाव बेबायदि SMS फैदों। बियो नोंथांमोना कनफिउज जानो नाङा, बियो प्रधानमन्त्री जान योजनानि हाबनाय नङा, बियो PM किसान माने प्रधानमन्त्री किसान सम्मान निधि योजनानिसो हाबनाय। गोबाङानो कनफिउज जादों। जुदि नोंथांमोना कनफिउज जादोंबा बेखौ क्लियार खालामनानै ला। दानिया जों लास्ट टपिकखौ रायलायगोन। स्कुल कलेज इउनिभारसिटिया माब्ला खुलिफिनगोन? गोबां स्टुडेन्टफ्रानो साननानै दं स्कुल कलेज एबा इउनिभारसिटिया माब्ला खुलिगोन। आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि। बेयाव नोंथांमोना नायनो हागोन NETVनि आर्टिकेल बायदिबा जोंनि स्कुल कलेजफोरा 15 मे 2020 गासिबो स्कुल आरो कलेजफोरा बन्द थागोन। बिनि सिगां जुदि बोरैबाफोर थासारिया मोजां जायोबा सिगां खुलिनो हागौ। जुदि खुलिबायोबा आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो लोगोफोरनोबो शेयार खालामना हो, आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम। आरो नोंथांमोना अनलाइन फैसा खामायनो गोसोबा नोंथांमोना बै गेमखौ आं दहाय खोन्थानाय गेमखौ गेलेनानै नोंथांमोना रिसार्ज सोनो फैसा खामायनो हागोन एबा बेंकआवबो नोंथांमोना ट्रेन्सफार खालामनानै लानो हागोन।